खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ चिरां जिल्ला बिजनी दख'रा एबसुआ बर' रावजों लिरै माखासे सरकारि मावख'फोराव खावलाय बिलाइ गथायगोन। बिजनी दख'रा एबसुआ बिजनी नोगोराव थानाय बिजनी पुलिस थाना सार्केल अफिस, साब डिभिजनेल अफिस, बिजनी साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट, स्टेट बैंक अफ इन्डिया बायदि जाय मावख'फोराव बर' रावजों लिरालासे असमिया आरो इंराजि रावजोंल' लिरजानाय मावख'फोराव बर' रावखौबो लिरनो थाखाय थाबैनो खावलाय बिलाइ होगोन आरो मोनसे सम होनानै थिखानाय समसिम मावफुङाब्ला बिनि राहाखौ दख'रा एबसुआ लागोन। मैया बनस'नि माखासे मददगिरिफोरा क'क्राझार इरिगेसन अफिसाव बर' रावजों लिरै साइन बर्डखौ थांनानै खोमोरनायनि उनाव माखासे असमिया सुबुंफोरा लाजि मोनदों। बनस'नि बेबादि गोख्रों हाबा मावनायखौ असमिया खौरां बिजोङाव फोसावनायजों लोगोसे प्रमद बर'नि बिटिआरआव असमिया रावखौ अपमान खालामदों होनना फोसावनाय जादों। नाथाय मोनसे सोंथि, थांनाय बावैसो सान सिगां चिरांनि बिजनीआव सरकारि मावखुलियाव बर' आरो इंराजि रावजों लिरजानाय असमिया रावजों लिरै साइन बर्डखौ रावबो मावख'गिरिफोर जों सावरायालासे मिडिया लिंनानै आसुआ बोख्लायफैनायखौ बैफोर असमिया खौरां बिजोङा बर' रावखौ बर'नि हायावनो अपमान खालामनायाव बहा दंमोन? छत्तीसगढ़आव कंग्रेस दोलोनि बारग' गाहाय नेहाथारिखौ दुथांफोरा साननि समावनो गुलि गावनानै बुथारो। बे जाथाया छत्तीसगढ़नि बिलासपुर जिल्लायाव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला कंग्रेस दोलोनि बारग' गाहाय नेहाथारि 38 बोसोर बैसोनि सानजु त्रिपाठीआ गावनि गारिजों थांबाय थानाय समावनो लामायाव साथामसो दुथांफोरा बेंखननानै गारिखौ लाखियो आरो बिनि उनाव सानजु त्रिपाठीनि सायाव गुलि गावो। दुथांफोरनि गुलिया सानजुनि खर'आव नांनानै सानजुआ जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला बिजनीआव फुड सिभिल सार्भिस मावख'आव इंराजि आरो बर' रावजों लिरजानाय साइन बर्डखौ चिरां जिल्ला आसु आरो बिजनी दख'रा आसुआ थांनानै बोख्लायनायनि सायाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी जिल्ला ट्राइबेल संघ, बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे सोंखारिदों। आसुआ बे साइन बर्डखौ बोख्लायनाय लोगो लोगोनो बर' रावखौ अपमान खालामनाय जादों। जोंनि रावखौ नेग्लेक्ट खालामनानै बिसोरो गावसोरनि रावखौ लिरजानो लुबैदों। बैसोरो मावख'गिरिफोरखौ बुंनानै बेवहाय असमिया रावजोंबो लिरफानांगौ होननानै खावलायनानै सोलायहोयोमोनब्ला बुंनो गोनां गैयामोन। नाथाय बिसोरो थांनानै आयेन बेरेखायै बोख्लायबाय। दिनै रोखा जाबाय आसामाव असमियाफोरा जोंनि बर' रावखौ गोजौआव थांजानो लुबैया, बर' रावखौ थांनानै थाजानो लुबैया। बे रोखा जाबाय बेबायदि अयनाय भाबै साइन बर्डखौ बोखारनायनि उनाव आरो फैबाय थानाय समाव बेबायदि खालामबावोब्ला जोंबो गोख्रों राहाखौ लानाय जागोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फोरमायथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।